बे खोथायाथ' आंनि थाखाय बिराद गोदान थेवबाबो आं बिथांखौ बुंगोन बिथाङा सासे खौरांगिरि हिसाबै जे बिथाङा इउपिपिएलआव थोंजोङै बाहागो लाबाय बिथाङा माबा मोनसे नुहुरदों माबा मोनसे आसा खालामदों हयथ' बे राजनितिक दोलोआव थानानै गावनि भबिष्यतखौ बा गावनि केरियारखौ बिथाङा बेजों दानो सिन्था खालामदों जानो हागौ बिथाङा मावफुंनो हाथों जाफुंथों बिथांनि साननाय हनाया बिथाङा जेरैबायदि सानदों जेरैबायदि आसा खालामदों बिथांनो आशीर्बाद होथों भगबाना आं बेखौ आशीर्बाद बिगोन भगबाननि बा इसोरनि खाथियाव थ' फैबाय थागोन समाव बिथाङा बहा थानानै राजनिति गेलेगोन बहा थानानै राजनिति खालामगोन खालामा बे गावनिसो खोथा खिन्थु आं मिन्थिनायाव बिथाङा बे ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि बिथाङा सासे भटार नङा बिथाङा गफुरनि होननानैसो जों मिथिगौ दा बिथाङा थेवबो बेवहाय दतमा ओनसोलाव बेवहाय गिर्जाबादि बिथाङा थाफैनानै दं बिथाङा दा खौरांगिरिनिफ्राय हाजिरा लानानै थोंजोङै इउपिपिएल राजनितिक दोलोआव बिथाङा हाबबाय बिथाङा खामानि मावथों समाजनि खामानि मावनो हाथों बे ओनसोलनि जौगाखांनायनि खौसेथिनि बिथाङा खामानि मावदों आं बेखौसो आसा खालामो गोजोन्थों। बिपिएफनि जानानै गोख्रों खामानि मावनाय बिबुंथि होनायखौ बिथांखौ नुनो मोनोमोन मा बुंगोन बेथ' जाखागोन जेराव थायो बेवहाय बेथ' खोथाखौ बुंखागोन एबारबो बुंथों बिथाङा जेराव थानानै जेखौ गाज्रि नुदों जेखौ मोजां नुदों बिथाङा थोंजोङै बुंथों गोसोमखौ गुफुरखौ गोसोम जाहाथे बिथाङा बुङा नङा होमबा आं बेखौ बिथांखौ खावलायगोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।